खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जापानाव फरायथ'हैनाय सा 7खौ थेंफाख्रि नब्लाङाव बरायदों बर' रेबग्रा जथुमा। धेमाजि जिल्ला टेट फोरोंगिरि आफादनि खौरांगिरि मेल। धेमाजिनि जनाय ओनसोलाव दिखारि दैसाया गिसिखानानै गोबां न' बां सिफायलांदों। उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा। काछाराव सासे आइजोनिफ्राय 1.68 किल'ग्राम हेर'इन जब्द खालामदों पुलिसआ। बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौनि दाबि खालामदों एबसुआ। चिरांनि भुर आरो निज्ला दैमाखौ जेसिबिजों जावख'नानै दै दानगार हरनो राहा लादों बिटिसि सोरखारा। बजालि जिल्लायाव सा 7 पुलिस अफिसारफोरखौ सिआइडिआ हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' राव हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनो जापान हादरनि मिमासाका इउनिभार्सिटियाव प्रफेसार काजुकि किर्जुनि दैदेननायाव फरायथ'हैनाय बर' रेबग्रा जथुमनि सा 7 फरायथ'गिरिफोरखौ बरायदों। बिजनी नोगोरनि थेंफाख्रि नब्लाङाव बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि मानब कुमार रामसियारिनि मासि दैदेननायाव बे बरायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बरायजानाय सा 7 फरायथ'गिरिफोरनि मुङा फारियै बर' रेबग्रा जथुमनि गागि आफादगिरि राजेन बसुमतारी, बोसोनगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि, लेङाइ आफादगिरि शारदा प्रसाद मुसाहारि, बारग' लाइथुन सुजुगिरि प्रतिमा नन्दि नार्जारि, नेहाथारि उमेश ब्रह्म, गागि लिरगिरि सियामा चरण नार्जारि, नबिन नार्जारि बिथांमोनखौ गांफा आर'नाइजों बरायनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि बिबानगिरिनि अनगायैबो अल बर' सिनियर सिटिजेन फरामनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मजों लोगोसे लोगो नेहाथारि सिनेन बसुमतारी आरो माखासे सोद्रोमा। बनसुनि लेङाइ आफादगिरि अशक कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्म, बिजनी जिल्ला अल बर' सिनियर सिटिजेन फरामनि लेङाइ आफादगिरि खरगेश्वर मुसाहारि आरो गाहाय नेहाथारि पमेश बसुमतारी मोनहा बाहागो लादोंमोन। आथिखालाव बिटिआरआव खेबसेबो रिक्रुटमेन्ट होनायखौ नुवाखै, नाथाय आसामाव 2021 मायथाइनिफ्रायनो खननै होलांबाय। बेनिखायनो धेमाजि जिल्ला बर' टेट फोरोंगिरि आफादा बिटिआरआवबो रिक्रुटमेन्ट होनो थाखाय दाबि खालामदों। बिटिआरआव बायजोनि गुबुनारिफोरासो जायगाफोरखौ लाफैजोब्बाय। बिटिआर बायजोनि टेट उथ्रिसारनानै थानाय फरायसानि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होआब्ला राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारगोन। बिटिआर बायजोनि टेट उथ्रिसारनानै थानाय फरायसानि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होआब्ला राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारगोन। बिटिआरनि बायजोआव टेट उथ्रिसारनाय फरायसाफ्रा जोबोद बाङाइथार होननाय साननायखौ गारनांगौ। सुबुं सम्पद महरै दानांगौ जायोब्ला थारैनो जोंनो मोजां फोरोंगिरि नांथारगोन। आसाम अरुणाचल प्रदेश सिमनायाव बोसोरै बोसोर रायजो जाबोनाय मोनसे ओनसोल। आसामनि गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा रायजो जाबोनाय बे ओनसोलनि मुङानो जादों खैराबारि। नाथाय थांनाय बोसोरनैसो सिगां दिखारि दैसानि गिसिखानायजों गोबां न' बां, रायजोनि मन्दिर गंसे, गुदि फरायसालि, ओनसोलाव रायजो जाबोनाय 30निबो बांसिन थाग्रा न', आबाद मावनाय फोथार बुखारलांजायो। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दिखारि दैसानि दैया उन्दुनो हायै खालामदों खमैबो 1000 नखरखौ। मख'नो गोनांदि दा बे दैसानि बेबायदि गिसिखानायजों गोबां खहा जानायखौ सुफुंनो थाखाय जनाय बिधानसभा बियाबनि बिजाथि भुबन पेगुआ नायगिदिंफैनानै दैसानि गिसिखानायखौ बे साननैनि उनाव होथेनायनि खोथा होदों ओनसोलनि रायजोफोर आरो दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव। बेनि अनगायैबो बे ओनसोलनि उन्दै फरायसाफोरनि फरायनो हानाय गंसे गुदि फरायसालि लुनानै होगोन होननानै आरो लखिमपुरनिफ्राय खैराबारिसिम फैनाय लामाखौ पाक्कानि खालामनानै होनाय जागोन होननानै खोथा होयो बिजाथि भुबन पेगुआ। कामरुप मेट्र' जिल्ला बिजिरसालिया 12 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। लोगोसेनो 20,000 रां जुरिमाना फोनांदों।
पक्स' आयेननि जोहै बिजिरसालिया साजा फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2014 मायथाइयाव गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटी ओनसोलाव साहिल खान मुंनि सासे लंपट बैसोगोरा सुबुङा 12 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेनि सायावनो नुनमाटी थानायाव 776/2017 नम्बरनि केस रेजिस्टार जादोंमोन। आथिखालाव बरपेटा थानायाव पस्टिं जालांनाय एसआइ बिपुल कलिताया बे केसखौ नायबिजिरदोंमोन। बेनिखायनो दायनिगिरि साहिल खानखौ बिजिरसालिया 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। बराक सेरफांनि काछार जिल्ला लखिमपुर ओनसोलाव पुलिसआ सासे 26 बोसोर बैसोनि आइजोखौ सिग्रोमनानै 1.68 किल'ग्राम लिरथायनि हेर'इन मोनदों। काछार सदरनि एएसपि सुब्रत सेनआ फोरमायथिनाय बायदिब्ला मोन 100 डाब्बा एबा बक्सआव मोननाय 1.68 किल'ग्राम हेर'इनआ गासै 7 कौटि रां जाहैगोन आथिखालनि बाजाराव। पुलिसआ आथिखालाव हमजानाय आइजोखौ इन्टारोगेसन खालामगासिनो होननानै फोरमायथिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौनि थाखाय चिरां जिल्लानि बिजनी फरायसालिमा दरखं मोखाङाव जथेनानै 1 घन्टानि धरना सोमावसारनाय हाबाफारि लादों बिजनी फरायसालिमा बर' फरायसा आफाद आरो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। शुक्रबार खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम 1 घन्टानि सोमावसार धरना हाबाफारिनि गेजेरजों गोबां जाख्ल'नाय आरो गुलाय गुजायाव सोलिबोनाय प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ नांगौ बायदियै मावफुंलांनो हायाखै। जायनि जाहोनाव आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा थि समाव सेमिस्टार आनजादनि फिथाइफोरखौ मोननो हायैनि गुबुन गुबुन सोलोंसालिमायाव एबा पिजि डिग्रीखौ लाहैनो हायाखै। बेनिखायनो खुद्रिसारनाय फरायसाफोरा आथिखालाव प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौ होननानै दाबि खालामदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायारि ओनसोलनि गोबां गामिफोरखौ बुर दैमा एबा निज्ला दैमानि खुरखानायनिफ्राय रैखा खालामनो बिटिसि सोरखारा साननैनि हाबाफारिजों जेसिबि, ट्रेक्टर आरो ओनसोलनि गोबां गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै गुबुनथिं दैखौ दानगार हरनो राहा लादों। नाथाय बे दैज्लां समाव बुर एबा निज्ला दैमानि दैखौ दानगार हरनाय खामानिया बेसेबां जाफुंगोन एबा गामियारिफोरा बेसेबां मुलाम्फा जागोन बेखौ रोखायै बुंनो हानाया आथिखालाव गोब्राब जागोन। मख'नो गोनांदि देवस्रि ओनसोलनि निज्ला आरो बुर दैमानि दैया भुटान हादरनिफ्राय सरख्लायबोनाय अखानि दैजों चिरांनि गोबां गामिफोरखौ हालाय-हाफाय खालामनायजों लोगोसे गोबां खहा खालामलांदों। सिआइडिनि खैसाराव बजालिनि डिएसपि पुष्कर गगৈ, भबानिपुरनि सानै एएसआइ देबजित गिरि, शशांकर दासखौबो एरेस्ट खालामदों सिआइडिआ। लोगोसे पाटासारकुसि थानानि असि अनुप पाटगिरिखौबो एरेस्ट खालामदों। साब्रैयै पुलिस अफिसारआ सिआइडिनि खैसाराव गोग्लैदों। सिआइडिआ सोंथि सोंनो थाखाय गुवाहाटीसिम लाङो बजालिनि साब्रै गेदेर पुलिस अफिसारफोरखौ। बिसोरखौ गुवाहाटीसिम सासे सुपारि माफिया रबिउल इस्लाम मुंनि सुबुंनि दाय होनाय बायदियै बे माखासे पुलिस अफिसारफोरखौ सिआइडिआ फुंबिलियावनो लानानै थांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरजों लोगोसे 3 पुलिस अफिसारफोरखौ सिआइडिआ हमनो हाबावदों। गासै 7 हमनो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गोबां रां दाबिनायजों लोगोसे 2 लाख रां लानायनि अजदआव हमनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम पुलिस अफिसारफ्रा ड्राग्स फालांगिरिफोरजों माखासे समनिफ्रायनो फैसानि लेनदेन खालामबोबाय थानायनि अजद होदों। बे समाव जाथायखौ लानानै जोबोद दावराव-दावसि गासै बजालि जिल्लायाव। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।